with a new video. So actually be topic ni bagian rally nggak segiaman. But saja fungbai abun betapa ada saja fungbai kubu mana bangsin like pressure hobai mentality harassment like type ni jahibai okay mentality harassment type jahibai. जेराव बे गावखौन गाव like बे सिसिलिया माने गावखौन गाव clarify खालामनो गोसो like आं बिदि नङा एबा आं good side आव माने stand खालामनो गोसोमोन. First of all, Cecilia, listen properly. Nung jeri kalamda ang dini truth ko kontan strani. Exposition video nunga, but truth ko kontan nung niko. First nung video bane bay about viral girl je parlor ni jadeng man. Biawai nung viral bane bay. Viral video bane pwede man. Je nung biba nung ni opinion share kalam man. Eba nung ni perspective share kalam man. Nung hande man like jeng sase parlor magra nani hande man. Ese viral jadeng man ni video, okay? Biawai nung like gabnane eba sympathy gain kalam nani. Sympathy mane ma angko kontan strani. Nung sera English words bahai deng nani. Sympathy mane जाहैबाय जेराव नों सासे मानसिया ओके पार्टिकुलारली सासे मानसिया दुखु दं आरो बे दुखुखौ एक्सप्रेस खालामदों बयखौबो बेवहाय बेलेग पाब्लिक्सफोरा फैनानै माने मा जानो अनदों सोरबा अनदों बेयावसो नों साबस्क्राइबार्स आरो भिउज मोनदों सो रेसपेक्ट दैट आरो नों कन्टेन्ट क्रिएटर होननानै लिस्टआव दोनजाया मानोना नोंनि जि कन्टेन्ट एबा जि भिडिअसफोरखौ बेफोर जास्ट ट्रेश ए डास्टबिन ए गार्बेज राबिश होनजायो बेखौ मीन्स लाइक बुजिनाय होनाय जेबो गैयै बायदि भिडिअ बानायनो नङा मेनलि आं मानियो दे बिराद जाय इउटिउबार दं जेबा बानायग्रा दं भिडिअस बानायग्राफोर बिसोरखौबो लाइक सिम्पेथि गेन खालामनाय रायनायजों एभिउजिंजों भिडिअ बानायो आंबो मानियो ओके बाट मा फोरोङो बिसोरो जास्ट बेवहाय पिपल्सफ्रा थांगोन एबा अडियन्सआ थांगोन एन्जय खालामगोन गाज्रि राव बखिनो मोनबाय एन्जय खालामनानै ब्लड फैफिनबाय आरो नाय सिसिला वान थिं पर्सनल प्रब्लेम आरो इंटरनेट प्रब्लेमा बेलेग जायो इंटरनेट प्रब्लेम जाहैबाय हेटर्स जाहैबाय मा जाबाय बेफोर जास्ट इंटरनेट प्रब्लेम बेखौहाय फनलि लायो जोङो बांसिन पिपल्सफ्रा बांसिन कन्टेन्ट क्रिएटर्सफ्रा बेखौहाय फनलि लायो पर्सनल प्रब्लेमा जाहैबाय नोंसिनि पर्सनल जानाय बेखौ नों इंटरनेटआव होफैनानै मा बेवहाय नोंखौ सोरबा सासे भिडिअ बानायबाय नों यु डोन्ट हेभ एनि राइट्स नोंनाव राइट्स गैला नों बखिनो राइट्स गैला मानोना नोंनो गावनो पाब्लिक बानायदों आरो जाय नाय बोरै एफेक्ट खालामो बेखौ खोन्थासै इम्पेक्ट बोरै खालामो जोंनि ससाइटियाव बिदि भिडिअ फैबाय बिदि माबा फैबाय फार्स्ट अफ अल जायो जेब्ला नों बिदि भिडिअ बानायदों होमबा नों मा फोरोंदों बेखौनोथ' फोरोंगासिनो नङा होमबा एबा इउथ जाय देरफुनाय बिसोरो सोरबा इउटुबाव फैनो गोसो माबा मोनसे मोजां कन्टेन्ट क्रिएटर जानो गोसो एबा सासे कन्टेन्ट लाबोनो गोसो बाट मा बांसिन भिडिअ भिउज फैदोंबा मा आंबो बिदिनो थांसै आंबो बिदिखौनो बानायनोसै आंनि पार्सनेल लाइफखौ शेयार खालामसै आंनि पार्सनेल स्ट'रिसफोरखौ शेयार खालामसै बिदिजों नोङो कन्टेन्ट क्रिएटर होनजाया बेखौ नोङो ट्रेस होनखाबाय आं सियरलि होनखाबाय ट्रेस आरो नो हेट्स हा सिसिला बे नोंनि हेट आंनि हेट्स नङा कि आइ हेट इउ बिकज अफ दिस अल कन्टेन्ट क्रिएटर्स बाट एस एन इनफ्लुएन्सार हिसाबसो आं नोंखौ बुंदों एसे जों सासे ससियेल इनफ्लुएन्सार हिसाबै नोंखौ बुजायदोंसो बेखौ बुजिगोर फार्स्टआव ससियेल इनफ्लुएन्सार जानोबा मोजां कन्टेन्टखौ लाबोगोर नट अनलि टकिं एबाउट भाइरेल्स आं बिराद नुदों आं रावखौबो बांसिनखौ सोरबा बुङाखै दाबो मानोबा आं बुंथ'ला बेनि नामखौबो मानोबा बुंजाबा आरो बेबो गाज्रि मोनलायगोनलाय बेबो रागा जोंलायगोनलाय बाट आं होनो लुबैयो गेजेराव होनस्राबाय नोंखौबो होनबाय आरो सब जाय इदि भाइरेल टपिक्सनि बागै बांसिन रायलायो बिसोरखौ होनबाय एफा इडुकेटेड बा एफा बुजिनाय दंबा एफा रायलायनो लाइक बुजिनाय हनाय दंबा ससाइटिखौ क्लिन खालामनो होननानै गोसो दंबा नोंनो होनदोंमोन लाइक रेसपेक्ट गार्ल्स इन योर केप्शन्स मोनसे इन्स्टाग्राम पस्टआव नुदोंमोन आं बेवहाय नोङो प्रुफ दं इफ यु निड प्रुफ आई कैन गिव यू बाट बेयाव केप्शन होदों लाइक रेसपेक्ट अल गार्ल्स बाट डिड यू रेसपेक्ट समवन एल्स सोरनिबा लाइफखौ नों रेसपेक्ट खालामनो जानो नो राइट यू डोन्ट रेसपेक्ट एनिवान एन्ड यू डोन्ट रेसपेक्ट गार्ल्स स' बेखौनो होनो लुबैयो लाइक फार्स्ट बुजिगोर पार्सनेल प्रब्लेमखौ नोङो बे इन्टारनेटआव लाबोना आरो मार्ज खालामना पार्सनेल प्रब्लेम आरो इन्टारनेट प्रब्लेमखौ जेराव नोंनाव अपसन गैयै जायो जेराव नों अपसन गैला कि सोरखौबा आं बखिगोन अपसन गैयै जायो भिडिअ टेकडाउन खालामहोनो हु गिभ इउ द राइट फार्स्ट नोंनो पाब्लिक खालामबाय नोंनो ओमफ्राय होनफिनबाय लाइक बेखौहाय आनपाब्लिक खालामफिन होननानै यु डोन्ट हेभ एनि राइट्स एस एन कन्टेन्ट क्रिएटर जों बेखौ नोंनो होनबाय एस एन इनफ्लुएन्सार हिसाबै आं नोंखौ बेखौ बुजायदोंसो बेखौ नों गाज्रि लाइनाव लांनाङा एबा पार्सपेक्टिभलि बेलेग रं वेआव नायनाङा बेखौल' होनो लुबैयो आं आरो नाय पार्सनेल प्रब्लेम जादोंबा केस होस्रा ना रियेल लाइफआव जागासिनो बियो इन्टारनेट वर्ल्डआवथ' जायाखैना इन्टारनेट लाइफआवथ' जायाखैना बे पार्सनेल प्रब्लेम जादोंबा गो एन्ड गिभ केस प्रुफ दं मा दं सब दं बा नों जास्ट कालेक्ट इट थां केस है थां इफ यू डिड नट डु रं अके नों जेबो मिस्टेक खालामाखै मानो गिदों केस हिस्राना बेवहाय नोङो फन खालामनानै बेखौ होनगोन प्लिज टेक माने थांनानै टेकडाउन खालाम आंनि भिडिअखौ गो देयार एन्ड टेकडाउन माय भिडिअस ग्रुप मोनसे बानायगोन रस्टारफोरखौ ग्रुप बानायगोन आरो विल डु दिस आरो मोनसे खोथा दानजिबखौ होनो लुबैयो आं यार इउ आर सापर्टिं हिम सो माच अके सापर्ट खालामगासिनो आं गुड सासे मानसिखौ सापर्ट खालामनो इज गुड बाट सापर्ट इन गुड वे आरो
रोस्टारनि मिनिंखौ सोर बांसिनानो मिथिया अके बांसिन मानसिफोरा मिथिया रोस्टार होननाय बुस्थुआ मा बेखौ मिथिया रोस्टिं इज ए कालचार एक्चुअली कालचार माने इदि जाहैबाय लाइक रोस्टिंआव माने नों आंखौबो रोस्टिं खालामनो हागोन सोरबा सासे बाट इन ए फान वे अके फान वे जेराव जोंबो एन्जय खालामगोन नायनानै एन्जय खालामगोन यार रोस्टिं खालामदों इट्स लाइक मेकिं फान बे सासे पार्टिकुलार मानसिखौ लानानै फान बानायदों एबा भिडिअखौ लानानै फान बानायदों बेसो दा बेयावथ' इनसाल्ट खालामाखै सोरखौबा एबा पार्सनेल माने एकदम गाज्रि होनाखै बिदि नङा रोस्टिं इज फर फान यार बेखौ बुजिगोर नन्जिब इफ इउ आर वाचिं दिस आई डोन्ट नो हु आर यू बाट जानि फंबायखौ नों फनाव होन्दोंमोन स फर द्याट रिजन आं नोंनि नामखौ मेनसन खालामदों बेयाव स बेल' आरो लाइक सेसिला एबाव नोंथ' बेखौनो सियरलि नायखागोन आरो बेयावहाय कल सल फैनो हागौ स आं डाइरेक्ट स्ट्रेटलि होनखागोन प्लिज यार कन्टेन्टखौ बुजिगोर इनफ्लुयेन्सारखौ बुजिगोर आरो नों बोरै एफेक्ट खालामदों बेखौ बुजिगोर मिथिबाय एफेक्टआ होनखाबायना नोंखौ एफेक्टनि बागै खोन्थाखाबाय जेरावहाय गथ'फ्राबो दायो माने जाय देरफुनाय गोसो कि लाइक इउटुबाव फैगोन आं इनफ्लुयेन्सार जागोन आं सिमिलार वेआव फैजानो गोसो जाया माने बर'फ्रा ओरैनोबाबो बिदि भाइरेल भिडिअस मा भिडिअसआवनो बखि नाम गाज्रि जाखाबाय बेसेबां गिदिर इउटुबारानो जा सेम पार्टिकुलारलि बिदिखौ बानायखांबायानो आरो 18K साबस्क्राइबार्स मोनदों द्याट्स नट स स्मल फर इउ 18K अडियन्स दं नोंनाव 18,000 अडियन्स स रेसपेक्ट द्याट आरो मोजां माबा मोनसे हो कन्टेन्ट होननानै माने कन्टेन्ट माने जिखुनु भिडिअ फैनानै जास्ट स्ट्रेस राबिस डास्टबिन सानना लानाङा इउटुबखौ डास्टबिन साननाङा अके इन्टारनेटखौ डास्टबिन साननाङा एन्ड प्लिज डन्ट मर्ज नोंनि पार्सनेल लाइफ आरो इन्टारनेट लाइफखौ सेपारेट खालामखा कामिं हियार आं क्लियारिफिकेसन होगासिनो आंनि माबाखौसो आं नोंसोरनो खोन्थागासिनो नों गावखौनो गाव फनसो खालामना लादों गावखौनो गाव माने मोनसे जक बानायनानैसो लाबाय स बेसिमल' आं बारा होननो गोसो जाया रावखौबो आरो बेयावहाय माने इन्टेन्सलि बेलेग सानो आं मैया बेखौ टेक्स्ट खालामदोंमोन आं बेखौ आं खोन्थाया बे खोन्थाला माने लाइक दिस इज पार्सनेल जाहैबाय अके जेराव आं सोंदों बेनाव माबा सोंदों बेफोरखौ पार्सनेल जाहैबाय आं बेफोरखौ शेयार खालामा आरो आं रावनि लाइफआव इन्टारफेयार खालामनो गोसो गैया अके रावनि पार्सनेल लाइफ आउट अफ इन्टारनेटआव आं माने इन्टारफेयार खालामनो गोसो गैया अनलि इन इन्टारनेट जेराव इन्टारनेटआव जादों खोथाखौसो आं रायलायदों आउट अफ इन्टारनेट आं रायलायाखै स जि नों खालामदों बेखौसो आं बेयावहाय बुंदों अके स बेयाव फैनानै होननानै लाइक आंनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयार खालामा फार्स्ट बुजिगोर पार्सनेल लाइफआ मा आरो इन्टारनेट लाइफआ मा ओमफ्रायसो बखि बेखौल' होनो लुबैयो आं नोंखौ सिसिला आरो नों होनो लाइक दिस इज माइ पार्सनेल मेटार मानो इन्टारफेयार खालामदों मानो बुजिया गारा इन्टारफेयार खालामदों आरो नोंसिनि बेफोर स्ट'रिसफोरखौ आं जेबो मिथिनो गोसो गैया बाट आं बेखौल' आं होनदों कि लाइक इन्टारनेट लाइफआव फैदोंबा फैदों बि केयारफुल अफ दिस जेब्ला नों ट्रल खालामजागोन नों सोरखौबा फन खालामनानै नों बखिबा जायाना बेयाव स फार्स्ट बुजिगोर इनफ्लुयेन्सारा मा इउटुबारा मा जायो आरो कन्टेन्टआ मा स बेसिमल' आं जेबो बुंला लाभ इउ अल जय बरनजय आरो आं सानैखौलाय आसा खालामो नोंसोर बुजिबाय जानो हागौ बेनि बागै आरो सिसिला नोंनि क्लियारिफिकेसनखौ आं जेबो बुंला नोंनि आं जास्ट बेखौल' होनो लाइक स्टप डुइं दिस बे भाइरेल भिडिअसफोरखौ नों बखिनाय मानायफोरखौ जास्ट स्टप खालाम मानो होनबा बेखौ नोंखौ कन्टेन्ट क्रियेटार होना बेखौ नों मा होनो कि लाइक नोङो सासे डास्टबिन ट्रेस गारफैनायसो इउटुबाव नोङो बेसेबां हायो भिडिअ लेथ्राफोरखौ गारफैदोंसो आरो गर्ल्सखौ माने एफाग्राब ना आं बेखौ सानाखै लाइक गर्ल्सफ्रा बिदि खालामना नङा इउ हेभ अलस' राइट्स यार नोंनावबो राइट्स दं बुंनो हायो मा हायो नङा होमबा नोंनि अपिनियन शेयार खालामनो हायो बाट गर्ल्सफोरखौ माने बिदि भाइरेल भिडिअसफोर बांसिन रायलायबाय थाबा माने एबा बुंबा माने इट डाजन्ट लुक गुड माने नोंखौ इन्टेन्सलि ना अडियन्सफ्रा मा होनो नायफैयो बे बानायदों ओमफ्राय इमेजिन खालामो लेथ्रायाव मोजाङाव नोंखौ मालाबाबो इमेजिन खालामा स बेसिमल' लाभ इउ अल जय बरनजय एन्ड आइ विश कि नोंसोरो बुजिबाय जानो हागौ खोथाफोरखौ मानो जादोंमोन आरो मानो जायाखै स पिस